बिनि गेजेरावहाय जोंबो एबसुखौ हांख्रायदोंमोन आगोलाव नाथाय एबसुआ दिनैसिमबो खनसेबो जोंखौ जोंनि खाथियाव फैयाखै जोंनि गामियावथ' एबसुआ दिनैसिमबो सापर्ट होनाय दिनैसिमबो गैया आरो दिनै एबसुआ मा जादों मा जायाखै खबरखौनो लाखायाखै गामियाव फैनानै सोंफैग्रोनो हागोन जे ससियेल मिडियायाव होबाय थास्लायस्लाय जोंनि गामियाव एबसुआ फैनानै मा खालामदों मा खालामाखै बेखौ सोंफैनो हागोन आरोखि। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयाहाय बिक्रमनि दैदेननायाव माखासे गिदिर जयनिं हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनदों। माखासे बाथ्राफोरखौ जों खोनासंनानै लानि बेफोरखौ नायोब्लाथ' UPPLआ एसे जेननायनि लाइनावसो नङा होनबा थ' जेखियानो जादोला राजखान्थि नालाय दाथ' आरो बयबो बिबा बिखौ बुंलायबाय थासिगोन APBआबो जिरायना थानाय नङानदां होलायसिगोन सोरखौबा APBआबोथ' आरो UPPLनि सायावनो एसे मोजांनो खुद्रिखागोन खोनासंलांबाय थागोन जोङो नुलांबाय थागोन ना मा होननानै बुङो BPF दोलोआबोथ' UPPLखौ मोजांनो सोंखारिखागोन खारन बिक्रम दैमारिनावनो माखासे बाथ्राखौ गुवारै ओंखारखाबाय। आं बे टपिकखौ आं बुंथ'ला खोनासंलांनो हागोन बिक्रम दैमारिनि लोगोसे मोनसे स्टेटमेन्ट पर्बतजरानि प्रब्लेमखौनो लानानै पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे स्टेटमेन्ट होदों जिहेथु फरायसा आफादनि सायाव फरायसा आफादा दाखालि मैया प्रहलाद ब्रह्मनि आरो दावराव देख्रेब सारनि आरो सोरनिबा बिदिनो सावगारि बानायनानै सावनायनि सायाव बिथांमोननि सायाव माखासे बुंनायखौ जों नुनो मोनदों बेखौबो खोनासंलांनानै लागोन बा फाग्लि जरानि 2 नं फाग्लि जरानि माखासे बाथ्राखौ बुङोब्लाथ' आरो गोबां गोलाव जायो थ' माथो होननानै बुंनाय जों खिन्थु जौगाथायनि बा जौगानांगौ बा डेभेलपमेन्टनि हेंथा नङा जों जेब्लायबो डेभेलपमेन्टखौ जौगाथायखौ जों लुबैयो जौगाथाया ओरैनोबो फैया जों बेखौ बिनि हेंथायै बुङोब्लानो नोंसोर जौगाथायखौ जौगानायखौ लुबैया बेफोरबायदि बाथ्राखौ बै बेक्तिफ्रा बै सुबुंफ्रा मिनिनो बुङो नाथाय बैयावहाय रायजो राजाफ्रानो जुदि आफसुसखौ खालामबाय थादों बिथांमोनानो दिनैनि दिनावहाय नाङा जोंनो बेखिनि बाथ्राखौ बुंदों होनबा दिनै रायजो राजानि नाङि होनायखौ जरजबस्थि नारसिननानै होयोब्लाथ' बावहाय गाज्रियाथ' सोमजिगोन जों लुबैयाखै दावराव दावसि जाथों जों जेब्लायबो गोजोन थासारिखौ मानोथो सान्ति सुक्ति नङा होमबा बे आरोखि बेफोरबायदिखौ लुबैयो जोङो सोरबा बेक्तिया रुंसारि जाथों सोरबा सासेया बेफोरबायदि जाथों बेफोरबायदि नङा जों लुबैया बिदिखौ आरो साननो गोनां बाथ्राया बिथांमोना सोरखौबा थांखि लायै बिसोरनो थुनज्लायग्राया बैसोर बेक्तिफ्रानो बेफोरबायदि बुंनाया मोजां जायाखै आंनि थौले मेलेमजों साननाय थ' गोलाव बाथ्रा बुङा बिनि सायाव बुंबावगोन सम फैयोब्ला नैबे मोनसे भिडिअखौसो नायगोन बिनि उनाव जों बिक्रमनिखौ खोनासंनानै लागोन। बे आखायाव हमनानै आं जेब्ला दैदेनगिरि जागोन जेब्ला आंनि बिटिसिनि रिप्रेजेन्टेटिभ जनप्रतिनिधि जागोन अब्ला दिनै NDPनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय आखायाव हमै न'खर समजायहैगोन होननानै प्रमद बर' बिथाङा दिनै प्रतिश्रुति खालामदोंमोन बेखौ दिनै रायजोआ फोथायदोंमोन एसेबां गोदैयाव आखायाव हमै रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो SNDPफोरखौ न'खर समजायहैदोंमोन बुंनाया गाज्रि नङा सिमाना गाज्रि नङा थांखिया गाज्रि नङामोन नाथाय दिनै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय सख'नाया आलादा खोथा नाथाय दिनै बाथा बिथांखौ दिनै हमदोंसो जों
जोंफोरबायदिखौ दिनै जेलाव सोदों बिदेश बसुमतारी बायदिखौ जेलाव सोदों दावराव देख्रे बायदि मानसिखौ दिनै दावरा जेलाव सोदों नाथाय एनडिपिखौ सरखारनिया बेसेबां गोजाननि खौरां दिनै स्कुल कलेज सरकारि खालामनायनि खोथा लिरनानैनो लाबोदों दिनै सरकारि नङै कलेज भेन्सार कलेज भेन्सार स्कुल बेफोरखौ दिनै सरकारि खालामगोन होनना लिरनानै लाबोदोंमोन नाथाय गंसेबो स्कुल गंसेबो कलेज दिनै सरकारि खालामनो हायाखैसै बरंस जोंनि थाखानाय स्कुल गोबां बर' स्कुलखौ प्रमद बर'आ दान होबाय अब्ला जों बोरै प्रमद बर'खौ समर्थन खालामनो हागोन दिनै न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बिथाङा प्रतिश्रुति होदोंमोन जायफोरा साख्रि मोनाखै जायफोरा दिनै ओरैनो दङ 2 लाख स्टुडेन्टफोरनो फैसा होगोन होनदोंमोन नाथाय होनो हायाखै बेबायदि मानसिखौ नों दिनै समर्थन खालामनो हायो कौटि कौटि लाख लाख दिनै हाजार कौटिनिबो बारा बाहेरनि कन्ट्रेक्टारफोरा जोंनि बिटिसिआव हाबफैबाय बिटिआर एकट मिक्सिं सियार होनना बुङो 250 करोड़ 250 करोड़ दिनै सेन्ट्रेल सरकारनिफ्राय लाबोनो गोनांमोन नाथाय दिनै बेखौ छत्तीसगढ़नि मोनसे एनजिअआ छत्तीसगढ़नि मोनसे एनजिअआ बिटिआर एकट मिक्सिं सियार 250 करोड़ बेखौ दिनै बिटिआरआव लाना फैदों दिनै सासे छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टारफोरा दिनै बिटिसिआव हाबफैदों घन्टा बै छत्तीसगढ़नि कन्ट्रेक्टारा छत्तीसगढ़नि गभर्नमेन्टआ गावसोरनि गभर्नमेन्टनि फैसाखौ जोंनाव दिनैसिमबो सोंफैयाखै बा खबरखौनो लाखै ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ जोङो एबसुनि आफादगिरि बा सोरबाया जोंखौ बायदिसिना सोरबा कंग्रेसनि सोरबा बिपिएफनि सोरबा बायदिसिना आफादनि मानसिफ्रा जोंनाव लोब्बा दं होननानै बिराद ससियेल मिडियायाव सावरायगासिनो गामियाव फैनानै सोंफैग्रोनो हागोन जे ससियेल मिडियायाव होबाय थास्लायस्लाय जोंनि गामियाव एबसुआ फैनानै मा खालामदों मा खालामाखै बेखौ सोंफैनो हागोन आरोखि जोंनि गामियावथ' एबसुआ दिनैसिमबो सापर्ट होनाय जिनिसबो गैया आरो दिनै एबसुआ मा जादों मा जायाखै खबरखौनो लाखायाखै दा बिथांमोना ससियेल मिडियायाव होस्लायस्लाय होयियानो साबसिन आरोखि बेफोरबायदि माबाखौ फांफुं माबाखौ निउसफोरखौ दा बावैसो जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दं जे जोंनि गामियाव माखासे आलासि फैदों बे आलासि फैनाय बिथांमोननि जे बेखौ मुसुखाखौ सावगासिनो दङ नाथाय बे बिथांमोना दे जोंनि गांनाय उखैनायनि थाखाय जे जोंखौ मा अबस्थायाव दं माब्रै थासारियाव दं बेखौ लानानै जोंनि माखासे माबाखौ उसुबिदाखौ नायथिंनोसो फैदों दा बिथांमोना जोंनि उसुबिदाखौ नायथिंनायाबो मानिबा दायनिगिरि जाबाय नामा बिथांमोना नाथाय बिथांमोननि मुसुखाखौ सावनायाथ' माबा समाजनि माखासे बिराद गिदिर बेरेखा जायो दा एबसुनि माखासे बिथांमोना बेफोरबायदि हाबाखौ मावनाया खिन्थु समाजनि माखासे बिराद गिदिर गोरोन्थि होननानै जोङो गामिनि रायजो राजानि साननायाव जों बेखौनो फोरमायनो लुबैयो नाथाय समाजनि मोजां खामानि मावनो थांनायाव बिथांमोना बेफोरबायदि सोरनिबा राजनितिकनि दलनि बा सोरबा माबानि दलनि हाबफैनायखौ नोंथांमोना जोंनि रायजोखौ दलाव दंफायो होननानै साननो नाङा नाथाय जोंनि मोनथानि थाखाय जोङो जुजिगासिनो दङ जोंनि आन्दलनखौ लानानै नाथाय बिथांमोना जोंनि मोजां गाज्रिखौ सोंनो फैनाया बिथांमोननि जेबो गोरोन्थि गैया बिथांमोना सोरबा आबसुआबो फैनो हागोन सोरबा माबाबो फैनो हागोन सोरबा माबायाबो आमसुआबो फैनो हागोन नाथाय बेफोरबायदि फैनायावथ' जोंहा जेबो बुंनांगौल' गैया रावखौबो जेबो गैया नाथाय जोंनि दुखु सुखुखौ नायनानै खबर लानोसो बिथांमोना जोंनाव हाबफैदों दा बिनि गेजेरावहाय जोंबो एबसुखौ हांख्रायदोंमोन आगोलाव नाथाय एबसुआ दिनैसिमबो खनसेबो जोंनि खाथियाव फैयाखै बा जोंनि मोजां गाज्रिखौ खबरखौनो लायाखै नाथाय नोंथांमोना दि जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दं सोरबा आलासि दावराव देख्रेबमोन सोरबा सारमोनखौ सावगासिनो दङ नाथाय बे सावनायनि थाखाय नोंथांमोननि बेफोरबायदि हाबाफारिया बिराद गोरोन्थि जादों आरोखि जाय बेक्तिया जोंखौ जे राजनितिकनि लोब्बा दं होननानै बुंदों बे बेक्तिया जोंनि गामियाव हाबनानै नायफै बा जोंनि गामियाव सोंनानै नायफै जे जों राजनितिकनि लोब्बा लानानै बे आन्दलनखौ खालामदों ना मादों ओरैनो जानला मोनला बुंनाया खिन्थु बिथांना थिग जायाखै आरो जानायबो नङा बेफोरबायदि थिग माबाया बुंलाबायनाया जोङो खुनु राजनितिकनि लोब्बा लानानै जों बे आन्दलनखौ खालामाखै आरो जोंनि मोनथाखौ लानानै जोंनि गामिनि माखासे उसुबिदाखौ लानानै जोङो बे माबाखौ आन्दलनखौ खालामनाय जादों आरो सोरखौबा बेबायदि लेथायनानै बा सोरबा माबाखौ बुंनो नाङा आरो नोंथाङा जोंनि गामियाव फैनानै सोंनानै नायफै मा उसुबिदा जादों मा थासारियाव दङ दिनैसिम जोङो 6 दिन 7 दिन जालायलांबाय जानाय लोंनाय जोंहा जेबो माबाया थिग गैया गथ' बिसि फिसा जोङो न'खराव नांलाय खमलाय जागासिनो दङ बे उसुबिदानि जुनै दा नोंथांमोना बेफोरखौथ' जेबो सिन्ताखौनो खालामाखै ओरैनो ससियेल मिडियायाव जानला मोनला बुंलागासिनो दङ जे बेफोरबायदि जानो नाङामोन बेफोरबायदि खालामनो नाङामोन सोंनानै नायफै जोंनि गामियाव मा उसुबिदा जानानै दङ ओरैनो ससियेल मिडियायाव बुंलाबायनाया नोंथांमोना थिग जायाखै